खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे साननैसो बिटिसिआव माखासे ओनसोलाव जानाङै जाथायफोरा जागासिनो दं। जाय जाथायफोरा सोमोनांथाव, जाय जाथाया गिलु बालु आरो जाय जाथाया सोंखारि जाथाव। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा ओनसोलनि गेरुआ सनापुराव सासे ओएचएस सेकेन्ड इयाराव फरायफुबाय थानाय सुस्मिता बर' मुंनि सासे बर' लाइमोनखौ न' साखाथिनि फोथाराव जिउ फोजोबना गालांदों आरो बे जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों, जेराव सेकेन्ड इयाराव फरायबाय थानाय सुस्मिता बर'खौ सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा इनाय अनागारै बे समाव जिउ फोजोबना गालाङो आरो बे जाथायखौ नोजोर होनानैनो, बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गोख्रों सोंखारिनानै दायनिगिरिखौ थाबैनो हमनो थाखाय बे समाव दाबि दिखांदों आरो गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बे बाक्सा जिल्ला बागानपारानि जा जाथाय सनापुराव जा जाथाय जादों, जा फरायफुबाय थानाय सासे लाइमोनखौ सिनाय मोनै दुथां सुबुङा सन्देह खालामजाथाव जिउ फोजोबना गालांनाय सासे लाइमोनखौ जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौ होनना बे समाव गोख्रों दाबि खालामदों। बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल साइटनि गेजेरजों पस्ट होदों जे बाक्सा जिल्लानि बागानपारायाव मोनानि समाव सन्देह खालामजाथाव दुथां सुबुङा सुस्मिता बर' मुंनि थाखो 9आव फरायनाय सासे फरायसुलिखौ खासि बिस्रै न' साखाथियावनो बुथारनानै गालांनाय जाथाया थारैनो सोमोनांथाव। बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारि आरो दायनिगिरिया जेरावनो थाया मानो नायगिरनानै हमनांगौ आरो आयेन बायदियै गोख्रों साजा होनांगौ। सम आरो थासारिखौ नायनानै बयखौबो सांग्राङै आगान सुरनो थाखाय खावलायबाय आरो बेबायदि इनाय जाथाय हेंथा गसंथाननि थाखाय खावलायदों। सम आरो थासारिखौ नायनानै बे समाव आगान सुरनो थाखाय बे समाव बिथोन होदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे समाव जोंनिफ्रायबो मख'योदि बे गोदान बोसोर सफैदों, जेरै मेरैनो लावखार ओंखाम जानाय, गारि गुरा जाब्रबथाय, बेफोरबायदिनो बुलाय सुलाय दानख्लाब सुख्लाब जाथाया बे समाव जागासिनो दं। बेखायनो साफ्रोमबो जेरावखि थाङा मानो, जेरैखि मावा मानो गाव गावखौ जेरैबो फोथांना लाखिनानै एबा जेरैबो गावखौ रैखाथि खालामनानै बे समाव आवगायनाया मोजां। बे समाव दानिया फैदो बिदिबा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबोरै बे जाथायखौ लानानै सोंखारिनानै बाथ्रा बुंदों, जों बिथांमोननिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि। थारैनो मोनसे जोबोर खास्रि बिस्रियै दुखुनांथावै जे बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गेरुआ सनापुर गामियाव मैया मोनाबिलि समाव मोनसे जाथाय जानानै थांदों। बे जाथाया बास्का जे सिनियर सेकेन्डारि स्कुलाव क्लास 12आव फरायफुबाय थानाय सासे फरायसुलि सुस्मिता बर', बिफा शंकर बर', बिमा फागुनि बर'नि जे फिसाजो बिनानावखौ जोबोर खास्रि बिस्रियै बुथारनानै गालांदों। जोबोद निन्दनीय मोनसे जाथाय बियो। बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया दुखु मोननाय फोरमायदों आरो जाय बे जाथायखौ खालामदों बिनि फारसे जोङो गाज्रि मोननाय बा निन्दनीय जोङो बेखौ खालामदों आरो जोङो खावलायदों जि जाथाया जानामोन, बेफोरबायदि खास्रि बिस्रि जि जाथायखौ खालामनानै गालांबाय बेखौ पुलिस प्रखाखना थाबैनो हमनांगौ, बेखौ इनकुइरि खालामनानै आरो बेखौ लकेल गभर्नमेन्टआबो जेसे हायो एसे थाब साजा होनायनि जि बेबस्था बेखौ दायथ'खौ लानांगौ होननानै जों खावलायदों। जि जाथाया जानाङामोन बेफोरबायदि दुखुनांथाव माखासे जाथायफोरखौ जोङो जाबाय थानायखौ ससियेल मिडियायाव बा निउसाव जोङो नुनो मोनगासिनो दं। जों मोनगासिनो दं माखासे जाथायफोरखौ, इभिडेन्ट माखासे दङ। दा खोथाया जाबाय बैफोरबायदि जाथाय जानायनि सिगां जोंनिफ्राय खावलायनाया जाहैबाय बेहाय जोंनि फरायसा लाइमोन फंबाय बिनानाव बिथांमोनाथ' एसे कनसियास जाखानांगोन आरो बेहाय स्पेसियेलि गार्जेन बिथांमोनाबो, बिमा बिफा बा गामिनि गेदेर गोलाव बा गासैबो बेहाय एसे सांग्रां जानांगोन जे माबायदि थासारियाव माबायदि समाव जोंनि लाइमोनफोरा माबायदि लामाखौ लादों। दा बेहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय, दा बेफोरबायदि जाथाया जेन जाया फिन आरोबाव, बेनि थाखाय जोङो खावलायदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो मोनसे जे गोदान बोसोरनि मोनसे दा थासारि फैगासिनो, गोदान बोसोर जाथारनोसै, बे समाव गोबां जोंनि लाइमोन फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोना जे बहाबा पिकनिक जाहैनाय, बहाबा बेरायनो थांनानै बेफोरबायदिनो जानाङि बेसादखौ जानाय, सोबनाङि बेसादखौ सोबनाय, थांनाङि जायगायाव थांनानै दा बेफोरबायदिनो
जाय जाथाया जानो नाङा बेफोरबायदि एकदम गनायजाथावि जाथायफोरखौ जानायखौ जोङो प्रत्येक बोसोराव जोङो सिगांनिफ्राय नुबोबाय थादों आरो गेजेराव एसे खमायबोदोंमोन नाथाय देग्लाय बोसोराव बारानिख्रुइ बारा जाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों जों दा बेनिखायनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेफोरबायदि जाथायखौ नुनानै दुखु मोननाय जों बेखौ फोरमायदों आरो गासै जोंनि सारा बर'फोर आरो जोंनि ओनसोलनि गासैबो सुबुं गासैबो गार्जेन बिमा बिफाफोरखौ जोङो खावलायदों जेन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोना जेरावनो थाङाथों मानो बिसोरखौ एसे कनसियास नोजोरजों नायनांगोन एसे बिथांमोनखौ मोजाङै दिथा होनांगोन आरो फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो खावलायदों जेन बेफोरबायदि निउ इयार होननानै जेन पिकनिक जाहैलाबायनाय बहाबा थांलाबायनाय दा फ्रि माइन्डजों जेराव मेराव थांलाबायनानै नाङि बेसादाव माने आगान होहैनाय दा बेफोरबायदि जिनिसाव जेन जोंनि फंबाय बिनानाव लाइमोनफोरा जेन गोजान जायो जों बेखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायहरनाय जाबाय।